जायाखै बे फनावनो जानानै थांबाय बे आं बिहामजोखौ गोसोखांबाय आरो फिसालाखौ गोसोखांबाबो जों जाहारा फैसा खामायनानै लायो थगायनानै लांजोबबाय फैसाखौ बबाव थांखो बिहामजोआ मिथिया आङो बाबामोन आंबो संसार जाबायना आंबो मिथिगौ बिहामजोखौ मानो उना जानो होनबालाय रिना बसुमतारिया गावनि फिसाय आरो फिसाजोखौ गारना बहाबा खारनानै दं। बर' हारियाव हाबा जाखानाय आइजोनि खारनाय गोमानाया मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय। थारैनो बर'नि जारिमिनाव बेबो मोनसे बाहागो जानानै थासिगोन। चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय इस्लाकाटा गामिनि थागिबि प्रदीप बसुमतारिनि बिसि रिना बसुमतारिया बहाबा खारनानै दं। मिथिनाय बादिब्ला बिहा 7 थाखोआव फरायबाय थानाय फिसाजोबो दं। नाथाय बे आइजोआ अनथावथाव गथ' आरो अनसुला फिसाय थालायसेयावबो नागारना बहाबा खारबाय। नखराव जेबो दावराव दावसि गैयाब्लाबो नखरखौ गारनानै थांनायखौ प्रदीप बसुमतारिया जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय अब्लाबो प्रदीप बसुमतारिया फैफिनजानो लुबैफिनदों। जेबो बादा गैयालासे गावनि बिसिखौ गनायनानै लाफिनगोन होननानै फोरमायदों। लोगोसे गामिनि गावबुरायाबो रिना बसुमतारिखौ जेबो दावराव दावसि जाहोआलासे नखरनिफ्राय आनज्रायलांदोंब्लाबो फैफिननानै मोजां संसार जाफिननांगौ होननानै गुरैयै खावलायहरदों। सोरबाफोर बहाबा सावगारियाव होनाय समायना रिना बसुमतारिखौ नुफ्लांबायदोंबा 8105171106 आरो 9854184823 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। जायाखै बे फनावनो जानानै थांबाय बे बाबामोन मा जादों आं बिहामजोखौ गोसोखांबाय आरो फिसालाखौ गोसोखांबाबो जों जाहारा फैसा खामायनानै लायो थगायनानै लांजोबबाय फैसाखौ बबाव थांखो बिहामजोआ मिथिया आङो बाबामोन माब्ला थाङा समबारनि माबा बुधबारनि बेलासियाव बाबामोन आंबो संसार जाबायना आंबो मिथिगौ बिहामजोखौ मानो उना जानो होनबालाय दा फैफिनजानो लुबैनानै फैफिनजानो लुबैयो जासिगोन सौदौबाय थायो नांलायखायाखै आंनि साखिया नै न' खाथिनि आंनि हेफाजाब होयो नायनायाव आंखौ होबाय आङो बिसिखौ सिगां समनिफ्राय फाहामनानै होनाय टाइमाव माने फैसा रिन दंमोन नालाय बेखौ सुख'नो थाखाय आं बेंगालराव मावहैयोमोन। ओमफ्राय बेनिफ्राय बेंगालरनिफ्राय आं थाखा मासाव मास हरो माने मासाव मास हरनायाव दा बै माने थांनाय बुधबाराव माने गोमाना थादों जाहैबाय मानसिया बायहेरायाव थांनो होननानै थांदोंमोन आलासि जाहैनो ना मुलि लायनो बिदि होननानै थांदोंमोन। ओमफ्राय बिनि माबायाव अखानायै मानसिफ्रा फैयैखाय आसरित मोनदों आरोखि आसरित मोननायाव दाना खबर लालायबाय न'खरनिजों खबर लानानै बेलासि टाइमाव आंनो कल हरबाय आरो हरैहाय बेंगालराव हा बिदि जाबाय होननानै आंबो आसरित मोनहैबाय आरो बे समनिफ्राय आङो खबर लायै उफाय गैया हिनजाव मानसि खर'आवथ' नांखागोन आंनावबो बिसि हिसाबै रिक्स लानांगोन बिसि हिसाबै माने माबा मोनसेफोर जाहैबायनोबो हागौ बायह्रायाव थांनानै मानानै बेनि थाखाय आं हाखु दाखु फैबाय आरो सुक्रुबार खालि सुक्रुबारनिफ्राय फैनानै मैया मा बारायमोन समबार फुङाव सफैबाय आं क'क्राझाराव सफैनानै ओमफ्राय सफैनानै दा मोजां गारि रायज्लायफैबाय दा रायज्लायनानै बिदिनो स्टेटमेन्ट माने निउसाव होनायनि लाबाय आरोखि दा निउसाव होनायानो जाहैबाय आसलथे मा जादोंमोन ओमफ्राय माब्ला थांनाय ओमफ्राय माबाफोर लानानै थांदों नामा न'खरखौ लानानै थांनायाथ' दा फैसाया माने फैसाया आं हरदोंमोन 47,000 आंनि फिसिबनि एप्लाइ खालामनानै साखिफोरखौ आं खिन्थानो हागोन आंनि स्टाफआव मावग्राफोरानो साखि दङ फैसा सहरनाय मानाय बेखौ आं सोंनाय फिननाय जाबावब्ला रायजो राजाखौ लानानै बिजिरनाय जायोबा आं खिन्थानो हागोन साखि मानसिखौनो फन खालामनायबो खिन्थानो हागोन ओमफ्राय जिरक्सबो माने बै अनलाइनफ्राव सोयोबा माबा हरोमोन ना रिसिप्टबो हरोमोन ना बेबो दङमोन जिखुनु चेक खालामनांगोन बेखौ लाना थांजोबदों नामा बे हरनायखौथ' अडिट खालामहरनायाव दा रिनखौ सुख'नो होननानैसो आङो हरदोंमोन बुस्थुआ ओमफ्राय दा न'आव खोनाफैबाय सिगाङाव आंखौ होनहरदोंमोन होजोब्बाय फनाव ओमफ्राय दा फैबाय मानसियाबो गैया रिनाबो सुख'वाखै थाइसेबो गैया ओमफ्राय दा आंखौ बहुद जारलायाव खोलैनाय जाबाय आरोखि डकुमेन्टस गासिबो लाना थांजोब्बाय पासबुक लाना थांजोब्बाय बिनि पासबुकखौ आं बेंक मालिकखौ आङो फन खालामनानै माबाबाय आरो कल खालामनानै चेक खालामनो थिनबाय दा फैसाया जिर' थाइसेबो गैया खिन्थु सोरखौ जेनेबा खोनानाय बायदिबा माने फन रायलायबाय थायोमोन भिडिअ कल रायलायबाय थायोमोन आंथ' गुबुन जायगायाव थाहैनाय
आं मोनथिया माने फिसाजो सासे दं आंना फरायनाय इउएन स्कुलाव 6 क्लासाव मोनबाय फरायनाया मोजां आरो दोनथ'नाया फिसाजोखौ फिसाजोनि थाखाय बा बिसिनि थाखाय माने साननानै हनानै ऋणफोर सुख'नो थांनाय जादोंमोन आरो गथ'नाया जाया नङा जानानै थाबाय बे समावनो आंबो मोनथिया दा अबाय दं सोरजों थांदों मा सोरखौबा सन्देह दं नामा सन्देहआथ' खोनानाय बादिबा फिसाजोखौबो बुङोमोन जाहैदों भिडिअ कल खालामनानै आं फिसाइ गारजानायसो आंना फिसाजो सासे दं होननानै भिडिअ कलाव बिदि बुंहरोमोननो नुग्राफ्राबो दं ओरै न' खाथिनि भिडिअ कल रायलायनायखौ नुग्राया माने बिसोरबो दुसिनो हाया अनेक देक देक नुखाबाय नालाय भिडिअ कल रायलायनाय मानाय आरो खय एकजन मानसिनाव सोंबा मोनथिबावगोन बाहेरायाव थांनाय मानाय बिनि गाननाय जोमनायफोरखौ ओमफ्राय गाननाय जोमनायफोरखौ मानसिफ्रा खिन्थायो बाहेरायाव थांनाय मानाय आंबोथ' नुवा ओमफ्राय बुस्थुखौ आङो बेखौनो थाखा फैसा माने सर्ट खालामलांनायाव आं दुखु मोनदों माने हिन्जावखौ नांफिनगौ फैफिनथों आं वेलकाम खालामगोन फिसाइ जानानै माने आंना न'खरानो दंस' जानो हमबाय आरोखि ऋण थिननि खोथा दं बर्थमान दा आंनि आइडियाव 60-70 बिदि एबाबाव माबाना दं आरो मा मुंमोन रिना बसुमतारी आंनि नामा प्रदीप बसुमतारी बबेयाव थांदों दा खुनु मोनथिनो मोना आरोखि बबाव थांदों ओंखायनो बड'लेण्ड रादाबनिजों दा खावलायहरनाय जाहैबाय सोरबाफोर गुबुन जायगायाव लोगो मोनोबा जाहाथे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव बुंबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा बेसेबांमोन 8105171106 बे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन सोरबाफोर ओरै जोंनि बिटिआर हालामनि मानसिफ्रा लोगो मोनबाय बायोबा बा दाबसे जायगायाव बबेबा गुबुन जायगायाव जेनेबा खामानि मावनो जेनेबा गुबुनफोरजों जेनेबा फिसाइ गोदानफोरजों लानानै थांबाय बायदोंबा जेनेबा कन्टेक्टफोर मोनोबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव लोगो मोनसनबायोबा खिन्थाहरनो हागोन आरो आं दुखु मोननाया बेखौ दुखु मोनदों आंनि संसाराव सिफायलांजोब्बाय हिन्जावा फैफिननांगौ आंना हिन्जाव फैफिनाबा गैला आरो थाखा फैसा लांनाय मानाय थाखायाथ' लाङा नङा एसे लानानै थांदों ऋण थिन सुख'वाखै आं बेखौ फैफिननो लुगैयो न'आव सोर सोर थायो दा न'आव माने फिसाजोखौ बिबैनाव दोनहैयोमोन गाव हारसिं थायोमोन आरो मानसिया माने भगबाननि माबानायाव मददाव माने नायग्रामोन आरोखि मानसिया नों आं मानसिफोरखौ खय एकजन मानसिया बिदिखौ बुजिखायो नायोमोन मानसिफोरखौ फोसाबोमोन माने आंबो बै समाव एसे एनै मोनथिखादोंमोन वाइटिं जायोमोन फना बिदिनो 9टा 10टा 11टासिम लागाय थायो बे समाव फन खालामोमोन आं मानो नोंनि वाइटिङा मा जायोमोन होनना बुङोमोन आं ओरै आब'जों रायलायहरदों बिनानावफोरजों रायलायहरदों सोंहर बिसास खाथिया बिदि होनोमोन टारगेटआ आंना बिदिसोखासैमोन नालाय ओंखायनो आंबो सानबाय सानसेखालि बिमाखौबो आं बुंबोदोंमोन बुजायबोदोंमोन खिन्थानानै ला मानानै ला माबा बुजायना हो माना हो माने सोरजों रायलायो मायो आं न'आवबो खिन्थाहरोमोन हौवा मानसिया ऋण दं गारनानै थांफिननांगौ जाबाय आं उफाय गैया माबायाव बेंगालर बादियाव आरो जोंनि बिदि ऋणखौ जोंनि माबायाव बड'लेण्ड हालामाव एसे खमजुरि खामायनायफ्रा एखमबा मोनो एखमबा मोना थाखा फैसाफ्रा रेगुलार खामानिखौ मोननो थाङा ओंखायनो गुबुन जायगायाव थांनानै मावहैनांगौ जायो हौवा मानसिफ्रा बिदिनो जोंहा प्रदीप बसुमतारी जोंहा रिनाया बिनि बिसिमोन दिनै थांनाय बुधबार 12 थारिखआव बे बेलासियाव खालामदों आंबो बारा मोनथिबामोन आरो खालामदों ना मादों माने खालामदों होननायल' मोनथिदोंमोन थेवबो जोङो जेनेबा न'खरफ्रावबो मा जानानै थांदों जेनेबा आलासिफोरबो जाहैदोंबो जानो हागौदां बिदि साननानै जोङो माने बेखौ खारदोंखौनो सानाखैमोन आरो दा फ्राय आङो मोनथिनो मोनबाय जोंहा गावनि मेन फिसायानो आंनो दाख्लै बेंगालरनिफ्राय फैनायाव फन खालामहरनायावसो आङो बेखौ सन्देहबो सानो आरो माने खालामबाय होननानै दा आंनिबाथ' बबे जायगायाव थांदों थाङा माने गावनि गथ'खौ जेनेबा बियो एथ' गिदिर फेदेरनानै बिदि गारनानै थांनायाबो सम्भब नङा आंनिबा बे फैसिनांगौ बे फंबायनाव जाहाथे बियो मोजां मोजां संसार जाफैनांगौ जोंबोथ' बेखौ जेबो होना जेनेबा न'खराव माबा मोनसे दाय दसि जानानै थांदोंबाबो बेखौ जों खेमा होगोन जेबो नङा हाजारखि जेरावखि थाङा माने बियो नुजाफैनांगोन आरो बे गथ'खौ बेंफैनांगोन दिनै बेफोरबायदि जानाया जोंनि बर'नि थाखाय बिराद लाजिनांथाव बाथ्रा आरो गामिनिबो मान सनमान थांगोन आं फैफिनोबा बिराद जोबोद मोजां मोनगोन आरो बे गथ'खौ दा रिना बसुमतारीखौ आरो ओरैनो बे ना फना अफ ना अन बे रिना ओरैनोथ' दा आं खोनानायावथ' फनखौथ' दा बियो सुइस अफ लाबाय बायदि खोनादों दा रावनिबो फन नांला आरो बेनाव बबाव थांदों बेखौ रावबो मिथिया दाथ' जोंथ' बेखौ बे गथ'खौ जोङो नायगिरि हिसाबै जोङो बेफोरबायदि जाथावा बायदि मोनदोंमोन आरो दा जायाखैबो जानो हागौ अबावबा सोरजोंबा आलासि जाहैबायदोंबा बा न'खरनि एसे बायदिसिना न'खरफ्राव जिंजाफोर बा माबा मोनसे दावराव दावसि जालायनानै थांदोंबा फैफिननो हागोन जेबो नङा
बेफोरखौ ओरैनोथ' नोंसिनि मिथिनायाव जेबो ओरैनोथ' जों मोनथिनायाव बाहाय रावजोंबो दावराव दावसिबो गैखाया आरो दावराव जाग्राबो बाहाय खालामग्राबो गैखाया बाहाय बोराय दङ जेनेबा बिहाव दं बिहाव बोरायाबो जेबो रोंखाया दस्रायाव थांनानैबो लोंला जालाबो खालामनो रोङा दा बेखौथ' आं जेबो बुंनो नाङा आरो बिसोरनि न'खराव बिदि दावराव दावसि जायो ना मायो जाखायाबो दा बेनो आरो मथा मथि रिना बसुमतारिया फैफिननांगौ जा प्रदीप बाहायनाव मोजाङै मोजां जोङो मास मोनसेखौ जों नेबाय थागोन मोजाङै मोजां फैफिनथारनांगोन आरो बे जाहाथे बे गथ'खौ माने गावबो नुलांखाबाय एसे मोजां गथ' बिदि गारनानै थांथावामोन आरो सोरबाफोर नुबाय बायदोंबा अबेबाफोर जाहाथे नैबे जोंहा फंबायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरो आं बेखौनो साफ्रोमबो जेनेबा इउटुब नायगिरिफोरनिसिम आङो गोजोन हामलायथिखौ आं बावहरबाय आरो आदानि नाम्बारखौ आंनि मुङा मनेन बसुमतारि बे सिलाकाटानिनो आङो सिनायथि खालामग्राखैमोन आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 9854184823 बे आंनि नाम्बार बेहायबो कन्टेक्ट जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7 खेब ISPL